फरायावनो खिना दोनबाय सोरथो सैमाया सानफ्रोमबो बेबायदि खिग्रा जाखो साला खियाखो जानो हायाबाबो जाना लानानै बेयावसो गाफैबाय थायो बेबो जोंहानि लामायावसो सानफ्रोमबो सोर हिंसा खुलियानि खामानि जाखो बेलाय सानफ्रोमबो जोंहानि लामायावसो ओइ गेन्द्रि ओरै फैलाय हा माथो जालायखानै माथो जालायखसो होनदों नै सिङाव नाय खिखौनो गारना बावबायसो आया सोर सैमानि खामानि जाखो बेलाय बेबो जोंहानि लामायावसो सानफ्रोमबो मोनबाय थायो आरो आंखौ गारना होबावबायसो नै बे गेन्द्रिया नोंखौ नागारा नङा आंखौ सानसेबाबो हमथारगोन आं हा नै नों दानि फुङाव सिखारनानै मर्निं वाक खालामनो थांबालाय दङना गैयामोन बे दरजा गरायाव बे समाव जेबो खियानो गैयामोन नै आं मर्निं वाकनिफ्राय फैनानै दरजा गरायाव नायब्लासो नुदों सोर सैमा लेट्रिन गैजा रोङिया सानफ्रोमबो बेयाव खिबाय थानो मोनखो आंनि बायदिब्ला बे सैमाया लेट्रिन गैजा रोङि नङा बे थारैनो जोंहानि नखरखौ हिंसा खालामनानै खामथारदों ओं बिदिनो जानो हागौ जोंहानि नखरखौ हिंसा खालामनानै खामथारदों सालाया जों खिनाया साननै जाबाय आरो जुदि सानफ्रोमबो खिबाय थाबावोबा साला सैमाखौ जमनानैब्लाबो खिथु गुदुङावनो सुथुंना हरगोन आं होथारगोनहाय आंबो सानफ्रोमबो बिदि मालायनि खिखौ मोनामब्रु आं गारबाय थानो हाया साला सैमानियाव मानसिनि आखुआनो गैमारा बेखौ दिनै हमथारनासो गारगोन आं सानसे नङा साननै नङा सानफ्रोमबो बेबायदि खामानिखौनो बियो मावफैग्रा जाबाय माइसि असभ्य मानसि बिलाय सालाखौ दिनै जमनानैब्लाबो होथारनांसिगोन साला सैमाया खिनो टाइम जालायबाय खोमा थौजों आनै बैथिं हाबनानै थाखोमानि माबायदि खियो नायनो दिनै फैथार' सालाया खिथुआवनो जंदो सुथारना होगोन आं फै मालाय बैथिंनो हाबनानै नायखोमानि सालाखौ थौ माबार नै बेटाया होलायनोसै र' दिनै 3 केजिसे सालि आंखौ गोसोनानै गारग्रा आइ सैमा सोर नोंलाय जोंहानि लामायाव सानफ्रोमबो खिबाय थाग्रा नों थै नोंसो अनला माइसि असभ्यनि खामानि मावबाय थाखो नोंलाय सानफ्रोमबो नोंहा न'आव लेट्रिन गैया नामा जोंहानि लामायाव सानफ्रोमबो खिबाय थादों जे सोर जाखो बेलाय नों सिनायखायो नामा बेखौ ओइ गेन्द्रिनि बिमानै आंनि बिखुमजो नों सिरिथा नोंसोरो सिगांनि मानसि नोंसोरो गोसोनानै गारजानो मोनाखैना बेनिखायनो जेबो मोनथिया नै बे फान्थाया गोसोनानै गारजानानै बेसेबांदि दुखु दाहा जानानै दं नों मिथिगौ ना बेफोरखौ नोंसोरो जेबो मिथिया बेनिखायनो सिरिथा माइसि गरम सिगरा बिलाय ओइ गेन्द्रि सोर जाखो बिलाय ओइ आइ बिखुमजो बे गेन्द्रिया नोंनि सिगाङाव जेबो बुंनो हाया आं सोर मिथिगौ ना आं जाबाय नोंसानि गेन्द्रिजों गोसो थोजानानै गारजानाय सासे मोजां सेंग्रा गोसो थोनानै गारजाब्लानो सानफ्रोमबो बिदि जोंहानि लामायाव खिनांगौ जाबाय नामा नोंनि आखल आखुआ मोजांब्ला नोंखौ आङो मालाबाबो ब्रेकआप होआमोन नोंनि आखल आखुआ गाज्रिखायनोथ' आं नोंखौ गारनो गोनां जादों मा आं गाज्रिब्ला नों मानो आंखौ सिगां गोसोथोनांगौ आंथ' नोंखौ गोसोथोग्राखैना नोंसो आंखौ गोसोथोदों थेवब्लाबो नों आंखौ मोजां मोनामोनब्ला गोसोथोमोनब्ला साननैसो मानो अननाय होनांगौ बिदि नोंनि अननाय होनायखौथ' आं बावगारनो हायाखै जायनि थाखाय नों नङाब्ला आं बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा बेनिखायनो आंनो नोंनि अननायखौ फिन नांफिनगौ बिदि अननायखौ नांगौ होनब्लानो नोङो मोनफिनगोन नामा आं आरो नोंखौ माब्लाबाबो मोजां मोनफिननो हानाय नङा आरो गोसोआव लाखि दिनैनिफ्राय जोंहानि बे लांगोनायाव सानफ्रोमबो खिनायखौ बन्द' खालाम नङाब्ला दानो गोख्रैनो पुलिसनाव थांनानै केस नामगोन आं दिनैनिफ्राय नों गारदो जोंहानि लामायाव खिनायखौ बिदि गोसोनानै गारजाब्लानो सानफ्रोमबो लामायाव खिनांगौ जाबाय एसेबो गियान होननाय बुस्थु गैया नामा नोंनाव ओइ बिखुमजो नों जेबो मिथिया नों सिरिथा बे जाबाय गोसोनानै गारनायनि बादला जेब्लासिम बे गेन्द्रिया आंखौ गोसो थोफिना अब्लासिम सानफ्रोमबो आं बे लामायाव खिबाय थागोन आरो जुदि सोरबा सेंग्राजों हाबा जानानै थाङो अब्लाबो आं बैसानि लामायाव सानफ्रोमबो आं नोंनि थाखाय खिबाय थागोन बेनिखायनो आं अननानै बुंदो नों आंखौ मोजां मोनफिन अब्लासो आं बे लामायाव सानफ्रोमबो खिनायखौ बन्द' खालामगोन आं दहायनो बुंखादोंना आरो आंनो नोंखौ नांखाला होननानै मा आंखौ नोंनो नांला बिनि साजाखौ नों ओरैबायदि मोनगोन सिगां नोंसानि लांगोनायाव खनसे गिदिंमोनब्ला दिनैनिफ्राय नोंसानि लामायाव खनथाम खनब्रै आरो आंनि जेसेबां लोगोफोर दं गासैखौबो लाबनानै बे लामायाव खिबाय थागोन आं जेब्लासिम नों आंखौ आइ लाभ इउ बुंफिना अब्लासिम आं खिबाय थागोन बेखौ नों मिन्थिना ला आंनि गेन्द्रि सना